नैजि आगस्ट सालमारि सारिकनि दामथाम तामानि जराव TTAADC हापांगि लुवाजि बुंबाय नौवाय अडिटोरियाम बुबाग्रा बीर बिक्रम किशोर मानिक देबरमानि आचाइमा सालनो पालाई जाखा पान्दानो चेंगिरिखा TTAADC नि CEM पूर्णचंद्र जमातिया नारवाय मतम अंगै मानजाखा MLA बिश्वजित कलय EM सुहेल देबरमा तै नांनाय सकनाय आदं रगबो लाइबो माने तैगे कहाँ साइथांखा जतनो मैतो ख्लायै जों बनि वानसक मानि न बसकांगो सामुंगो फोनांलायगोनि नांनाय उइलाव आं कबनानि मुसुबो चिनि अर हलो जतो थांनाय चिनि महाराजा फाइ दंबो जों महाराजानि बासनबो खोनालायनाय बर्तमान जोंनो कप कचार बनबो जों खोनालायनाय एक्चुअली तिनि ऑफिशियल स्टाफ रोटेशन बांनि नांमानि कारण और जगह महाराजा बीर बिक्रम नि आचाइमा सालनो तैयै बनि वानसो मुंनो जों मैतो खायलायै जतनो थाङै गामि गामि आमसाय जे तंलायफ्रो हक सालायफ्रो जों बरनो मैतो खायरनानि नाङो गेचिनि ऑफिसनि स्टाफ रो तंखान गेते बिसाव दिनै जों एडिसिओ साख्रि खायो जों महाराजा बीर बिक्रमनि वानसमानि न मैतो खायरिया हंके बेले चाय हायखलायो तानि गेचिनि महाराजा बीर बिक्रमनि पहिला वानसमानि के लैंड रिजर्वेशन चिनि तिप्रासानि बागै बो यूरोप कंट्री रगो अमेरिका रगो थांगै नायै फायै बनुखाखो आरनि रेड इंडियन रो बाहायके बरनि जागा तुलु कमाय थांखा आरो बरनो रेड इंडियन रो जागा कमा जामानि बरनि राइट्स कमा मानि न नगै फायै चिनि महाराजा बीर बिक्रम चिनि त्रिपुराव फायै सालसा आनि त्रिपुरासा रगो अम हाय संकट मुइमानो हाय हेनै वानसबोचि चिनि महाराजा बीर बिक्रम चिनि त्रिपुरासानि बागै लैंड रिजर्वेशन खायगलांनाय ओ रिजर्वेशन नि आइडिया नमावैसि चिनि सामुद्रन त्रिपुरा निनि नगेन्द्र जमातिया हरिनाथ देबरमा संखाय नेता यूजेस नि नैरो बर एडीसी फॉर्मेशन नि बागै मूवमेंट खाय चिनि त्रिपुरासानि बागै 6 शिड्यूल मा खायने हिनो जे 6 शिड्यूल मावैसि चिनि ऑफिस नि और कर्मचारी रो और चाकरीमान उनखांके तो जो तो निचाय रेस्पॉन्सिबिलिटी उनखांके चिनि कर्मचारी रो तानि के जों जो तो निचिउ हाक रेंगे मुंसा करि हायति जेसे फानंदि चिनि हाक करि माने चिनि मुंसा प्रोटेक्शन करि जों जो तो निचिउ अमा कटाल के सालायो रिकॉर्ड या हायति गे जों चिनि हानो प्रोटेक्शन खायने हिके चिनि राजनो मानानि हिके जों ताबावनि कताल जेनेरेशन रो चिनि महाराजा बीर बिक्रमनि वानसो मुंनो बनि आइडियोलॉजी बनि अम लामानो जों चिनि कताल जेनेरेशन रो फुनु लायनि नांगो फुनुवानि चिनि दायित्व सालसा जोराव कम्युनिस्ट नि जोराव जों राजमाला रो मा परलियांखा चिनि महाराजा बीर बिक्रम न सिमिया निनि राजा रोनि इतिहास राजानि कथुमा साहायके न आफ्रो के बेआइनि हिसाबै नायजागो वानसक जागो अमा हायजरा लाई थांखा जों चिनि इतिहासनि कक्सि मासालि याहायसि चिनि लाइबुमानि कक्सि मासाया आरो स्कुल कलेज यूनिवर्सिटी थों चिनि
कारिकुलाम बहायनो वर्ल्ड हिस्ट्री दंनाय यूरोपनि हिस्ट्री दंनाय निनि इंडियन हिस्ट्री दंनाय जोंनि त्रिपुरानि हिस्ट्री गेको गरै जोंनि जेसि फरायमा फैया जोंनि इंडियननि हिस्ट्री रक सिनि मा परे गे ओ जरावसी बाहेके चिनि मुंनो सकमानाय साक्यक जाखायसि हानबांग चिनि राजा महाराजा नि इतिहास रक सिनि लाइबुमा रक चिनि स्टूडेंट नो मापर रलिया जों मापर लिया गे जतन सिलिया हायसि दिनै चिनि महाराजा बीर बिक्रम बनि मोखां गायसेबायनो बनि बुमो गायसेबायनो जों जत त्रिपुरासाराव अरनि गोसा हनै सिनि जामनि लायो जोंनि ओ राजा रनि मोखां बायनो जोंनि ताबो मा ग्रेंके जोंनो सिलायनो नाम सियाके तो मोनसे सामाया दिनै जोंनि महाराजा बीर बिक्रम बोसोर वासो माने एडभान्स कायसे एग्जांपल जोंनि सानाय रक साइड थांबाय था दिनै महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट ताबो आगे हिंके आगरतला एयारपोर्ट हंजाबो सिंगार बिल हंजाबो आफरो जरावसी जोंनि महाराजा बीर बिक्रम साइडटा एयारपोर्ट सना खातिर प्राव जोंनि त्रिपुरासारो जोंनि त्रिपुरानि बासिरो जाते बायरेनि बरफ बाय कम्युनिकेशन काहाम खायमाना दै बायरेनि बरफ बाय कम्युनिकेशन खायकेसि बरनि अरनि तामसने वानसमो बरनि तांमों दैमों बर बोसोर डेभलपमेंट दं बनो सोंसिनाय हाय हनै ओ जराव एयारपोर्ट खायकलां माने दिनै 1947 सिनि ताक्सि जरा अलमोस्ट 8 इयर कावै थाङा ओ तीनटा एयारपोर्ट ताबो बुगाय उपाय हायसि गे जों बोसोर उक्लव फिराव फिखा जों वाचोइनाय दिहासि अनेक उक्लव जों महाराजा बीर बिक्रम आफरो जरा वा सममानि जागासन साव याख दिनै आगरतलानि टाउन प्लेनिंग चिनि बरिरनो तामसने लेखा परे रवनि आफरो जरा वाचोइनाय दि जे जागा 12 बछरव बरिर पर्यन्त लेखा मा परे आं दंखो ओ जरा चिनि महाराजा बीर बिक्रम दिनै महारानी तुलसीवती हाई स्कूल खुलाव चिनि बरिरनो बसकांगो आगरनानि बागै बनि वाचोमो दिनै 1940 42 अमाहाय जराव नों आसो कहा बरनि बागै बास फेसिलिटी रो बिरो जाकु स्कूल बास आफरो जरावसी गेचिनि महाराजा बीर बिक्रम चिनि शिक्षा व्यवस्था ब्लेक काहाम खायनायनि बागै आफरो जरावसी अलमोस्ट 200 नि गोबां स्कूल त्रिपुराव सोनाखा भारत बर्षनि राज्य कतर नायदि यूपी हाय मध्य प्रदेश हाय राजस्थान हाय ओ जराव बरनि और बोसोर स्कूल दं कम्पेयर खायदि हाय चिनि त्रिपुरा सिगि सावसी 200 ता मतो स्कूल चालू खायखांगे मध्य प्रदेश से 200 ता काय खना आफरो गेचिनि महाराजा बीर बिक्रम जोंनो शिक्षा दिखाय बोसोर एडभान्स खायरनानि बागै ओ जरावसी आसो वासोमो काहा दिनै चिनि र जों जतन साइमानो एडिशनल स्कूल नि व्यवस्था खानिया फंडिंग नि प्रॉब्लम चिनि त्रिपुरासानो स्पेशली लेखानि याखे तंगनानि बागै सिस्टेमेटिकली जोंनो असलरनानि बागै खायदों गे दिनै जों चिनि महाराजा बीर बिक्रमनि आइडिया बचिनि त्रिपुरासा त्रिपुरानि बासि रनो जतन साइ बसकां आगरवानि कताल वानसोमों तंगनानि बागै वानसोइ थांमानि न जों अर स्टूडेंट दनाय र जतनो आरिसे सिगां सानाय साहा चिनि स्टूडेंट र दिनै जे चिनि लीडर्स र चिनि अर कक साइ थानाय र सामानि ननिरनि इंडिविजुअल नरनि व्यक्तिगत निबो सामं नानानि मासा देवनाय कारण जों लेखा फरायबै बसकांगो आगो याके चिनि भविष्य चिनि दफा चिनि सोसाइटी चिनि राज्य जों सोनालाय मे खाना हानिबाङै चिनि महाराजा बीर बिक्रमनि वानसोमो बनो जों मैतो खायलायै जों जत खरकसा महाराजा बीर बिक्रम दागे मानि बरनि हिस्ट्री बरनि लाइफ मानो फलो खायै बसकां आगो लायनाय गान कक बांसाया आसन जतन हामबाय खुलुमखाय